मिस्टार एमस इउटुब चेनेलाव गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय। नैबे समाव आङो मोनसे नबजित नार्जारिनि आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों, उन्दै समनि मोसानाय भिडिअ। आरो आं मोनसे आंनाव कमेन्ट फैबाय थायो, माने बिथाङा बर' नंगौना नङा बेबायदि मोनसे कमेन्ट फैबाय थायो आंनाव। खिन्थु सोरबाफोर बिराद एसेबाबो सासपेक्ट माबा मोनसे जाबाय थायो नामा आं बिदि सानो। माने आं बेखौ एसे क्लियार खालामनो नागिरदों। नैबे देंखोनि गेजेरजों बिथाङा उन्दैनिफ्राय मोसानायाव बिराद गोनांखा। माने आं फोरमायनो, आंनि न'निफ्राय मथा मथि 2 किल'मिटारल' डिसटेन्स बिथांमोननि न'आ सानखाथियाव दङ। आंनिया जाहैबाय बोरिमाखा। आं बेखौनो फोरमायनो सानदों। आङो थांलाय फैलाय माने बेफ्रावनो जोङो लकेल माने बाजार खालामो मा होयो बिथिंनि सानखाथियावनो। बिथिं बिमा बिफायाथ' बर', बिनि बिमा बिफाया बर' नालाय फिसालायाबोथ' बर' जाखागोन नङा होमबा, अबेहायथो गुबुन बिदि जानो। दा आं बुंनो, मोसानायाव बिथाङा बिराद गोसो गुदुं, रिलेटेड बर'जों। सिगां समाव उन्दै समाव बर' गानजोंसो बिराद मोसादों बियो। गिबियावनो मामि पक' बेन होननायखौ मोसादों। नैथियाव आङो नैबे भिडिअ मोनसे आङो दिन्थिनो नाजादों। आङो बे समाव जाय बिथांमोना कनफिउजन जादों बिथाङा बर' नङा होननानै, आं आसा खालामदों नोंथांमोना कनफिउजन जानाङा, बिथाङा बर'। मानो होनबा जोंनि बर' हारियाथ' जोङो एसे आलादा आलादा बेफोरबायदि रायलायनायाथ' थायो नङा होमबा। मानो होनबा बे जोंनि सानजारि जेनेबा हाजारि, गवालपारिया बायदि बायदिनिफ्राय माने जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै एसे एनैथ' सेन्सखा, बेखौथ' बयबो जोङो मिथिखायो। अब्लाबो जोङो बर' आरो बिथाङाबो बर'। बेखौनो आं खावलायबाय आरो गोबाव खालामालासिनो नायदो बिथांनि नैबे नैथि मोसानाय बियो रंजालि बैसागु फोरबोआव बिथांनि मोसानायखौ नायदो, नोंथांमोना गोजोननाय मोनगोन। जोबोर मोजां मोसादों बिथाङा। नायदो, अब्लाबो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बिथांनि भिडिअखौ नायदो।